खुलुमबाय आंनि मुङा निथाराम नार्जारी आङो मथामबी सार्केलनि सिङाव थानाय तिमिजारा मण्डल NLC-निफ्राय बे गासै मोनथाय इउटुब चेनेल जानानै नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबो जिउजों आरो खनसेबाव खुलुमनाय जासियो। खुलुमबाय। अब्ला फै लोगोफोर जों इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंनि। इसोरनि बोसोनखौ जों सोलोंनायाव बानो नाङा एबा मेंनानै थानो नाङा। मानोना जोङो अलसिया जायोब्ला ओंखामखौबो मोनजाया। अलसिया जानानै उन्दुनानै थायोब्ला एबा आबाद थिलियाव आबाद मावहैयाब्ला गासिबो दंस जायो एबा मोननांगौ दङब्लाबो बेखौ मोननो हाया। बेबायदिनो जोङो इसोरनि बोसोनखौबो जों सोलोङाबा आलसिया जानानै जुदि थायोब्ला जोङो गोजौनि सोरगो रायजोखौ जोङो मोननाय नङा। अब्ला फै लोगोफोर आङो मोननैसो बाइबेल फरायनो आं आखायाव लाबाय। अननानै नोंथांमोनहाबो गाव गावनि आखायाव बाइबेल लादो आरो फरायलांफादो। दिनैनि गाहाम बोसोनानो जाबाय बोसोन बिजाब 14 बालाब 9 सिरि आरो 10 सिरि। गाहाम बोसोन बिजाबनि 14 बालाब 9 सिरि आरो 10 सिरि। जिसुनि मुङै आं मोनब्लायबा फरायो। बेयाव बेबायदि लिरनाय दङ, मुर्खु मानसिफ्रा पाप मावनायखौ जेबो साना, आन्थाय मोजां मानसिया खेमा मोननो हास्थायो। नोंनि रंजानाया नोंनियावनो थायो, नोंनि दुखुआ नोंनियावनो थायो, रावबो नोंजों बाहागो लाफाया। जिसुआ बाख्नायजाथों। अब्ला ख्रिस्टनियाव अनलायग्रा बिमा बिफा बिदा फंबाय आरो बिब' बिनानावफोर, दानो जोङो खोनानो मोनबाय बोसोन बिजाबाव मुर्खु मानसिफ्रा जेसेबांनाखि गोरोन्थि खामानिखौ मावथों, जेरै मानसि सिथारनाय, थगायनाय, लांसुनिया खालामनाय, लोंनाय जानाय, बेफोर गासिबो दायनिगिरि ना, नङा होमब्ला ख्रिस्टानाव अनलायग्राफोर? नाथाय बेफोरखौ दुष्ट मानसिफ्रा जेबो साना होननानै बुंदों। जेबो साना होननानै बुंदों बाइबेला। नाथाय मोजां मानसिफ्रा गोरोन्थि मावदोंब्ला बिसोरो गोसोआव खिंखुर खिंखुर मोनबाय थायो। गोसोआव बिसोरो लाजिनाय मोनो। नाथाय जेब्लाबो मोजां मानसिफ्रा गोरोन्थि मावबायब्लाबो दिनैहाय खेमा मोननो हास्थायो। बिसोरो खेमा मोननो हास्थायो। नाथाय दुष्ट मानसिफ्रा खेमा मोननायखौ एबा गावसोर मावनाय गोरोन्थिफोरखौ बिसोरो जेबो साना। आरो बुंबावदों, नोंनि रंजानाया नोंनियाव थायो आरो नों दुखु जादोंब्ला बे दुखुआबो नोंनियाव थायो। रावबो नोंजों लोगो लाफानाय नङा। नोंनि दुखुआव रावबो नोंजों गाबफाफैनाय नङा। नोंनि रंजानायाव रावबो नोंजों रंजाफैनाय नङा। ख्रिस्टनियाव अनलायग्रा बिमा बिफा बिदा फंबायफोर, दिनै बाइबेला जोंनो स्रायै जोंनो खोन्थाबाय, आं दुखु जादोंब्ला बे दुखुआ आंनियाव थागोन। आं रंजादोंब्ला बे रंजानाया आंनियाव थागोन। गुबुन रावनियावबो बियो थांनाय नङा। ख्रिस्टनाव अनलायग्राफोर, आङो भिडिअखौ बारा गोबाव खालामनायला। आङो इसोरनि बोसोनखौ आङो बेसिमखौ बुंबाय। अननानै गोरोन्थि जालांदोंब्ला सुद्रायना होदो आरो आंखौ अननानै आसि थुनानै फोरोंदो। जिसुआ बाख्नायजाथोंसै। गोजोन्थों।